बक्सि गासैबो सेस जाजोब्बाय। आफा मोजाङै बुंनाय मा जाखौ नोंखौ सोर बेबायदि हमनानै लाबोखौ नों माबोरै बे जेलाव फैखौ सोर लाबोखौ नोंखौ मा जाखौ बुंनाय गैला सब बरबाद जाजोब्बाय बक्सि गासैबो बरबाद जाजोब्बाय। सोर मा लगायदों सोर हमना लाबोदों नोंखौ हो सोर थांनाय रादायालाय माथो पुलिस स्टेसनावसो दङ आरो बेखौलाय माथो धुमखि होखादोंमोन जेबोखौ दा खालाय होननानै माबोरै जाखो बेफोरो हो बुङा मानो सोर मा खालायदों मा सिर थाबाय थायो आफा सोर मा खालायनाय जोंफोरखौ सैमानि फिसाफोरा थगायदों सोर थगायदों बे सन्जिबनि फिसाया सन्जिबा बै सैमाया बिखौ जों गोरलै साननानै लादोंमोन ना बिनो खालायजोबदों गासैखौबो रादाय सैमाया बे जेल सिङाव थानानै बिखौ बेफोरखौ खालायहोजोबदों आरो बे लालि होननायाबो खम नङा बिसोर गासैबो लोगो नांजोबनानै बेफोरखौ खालायदों मा बिसोर लोगो नांजोबनानै बेफोरखौ खालायदों औ सल' सैमानि फिसाफ्रा जोंफोरखौ गोरलै मोनदों आरो रितुआ आंखौ सोबादों मिथिबाय सोबादों बिसोरनि मोनसे हिसाब लाजोबगोन आं एबार गासैखौबो फारि फारि गावफ्लेजोबगोन आं मा बेफोर हरखाबनो जाना होखोलै माबायदि जाना बेफोर बुंनाय माबोरै खालायनाय बेफोरखौ बे सैमाफोरा एसेबां सानसंबाव मोननाय माबायदि खालायनो हानाय बिसोरो माबायदि खालायनाय नोंनिबो गोरोन्थि दं बेयाव सन्जिबा फैदोंमोन नोंनि थाखायबो जादों बेफोर मिथिबाय नोंबो बिराद गिदिर गोरोन्थि मावदों नों बे जेल सिङाव सन्जिबा फैदों नोंखौ लोगो हमनो नों माबा मोनसे इसाराथ' मोननांगौमोन ना नोङो मानो जाना माला बखिनाय नोंनि रेकर्डिं खालायदों आंनि रेकर्डिं खालायदों मा बिसोर रेकर्डिं खालायदों नाथाय माब्लानि रेकर्ड बेफोरलाय दाखालि माथो रेकर्ड खालायनो हायाखैमोन माब्लानि रेकर्ड गोसोखां बखिदोंमोन माथो आं बखि होननानै हो बे सैमानि फिसाया बेनि थाखायसो फैदोंमोन आं मा मोनथिगौ बिदि बेयाव रेकर्डिं खालायनो फैदों एसे मोनथिनांगौमोन ना नोंखौ जानला मोनला बखिना लादोंमोन एसेबां बोसोरनि मेहनत एसेबां बोसोरनि खामानि धोन सम्पत्ति एक सेकेन्डआवनो बरबाद जाजोब्बाय आंनिखौथ' रेकर्ड खालायबाय होनबा नोंनिखौ आरो माब्ला रेकर्ड खालायनाय बे गिबियावनो सन्जिबखौनो गावथारखानांगौमोन सुथारखानांगौमोन बे सन्जिबनि थाखायनो जादों जुदि बे रादायाथ' जेलावनो दंखायोमोन जुदि बे सन्जिबा थानाय नङामोन दिनै बेबायदि जानायानो नङामोन बे सन्जिब सैमाजों रायज्लायदोंमोन आङो दम होनो होननानै नोंलाय मानो फनफोराव बेफोर बाथ्राखौ रायज्लायनाय आं मा मोनथिगौ आं दम हरखादोंमोन ना बिसोरखौ रेकर्डिं खालायबा माबा खालायब्ला रितु आरो फिसाज्लाखौ बुथारगोन होननानै नोंनि थाखायनो जाजोबदों साला दा आंखौ दाय होनानै मालाबा फा नोंनिबो गोरोन्थि आंनिबो गोरोन्थि नाथाय बिसोर गासैबो बेफोरखौ खालायनानै मोजां खालायाखै खिन्थु सानसेबाबो आं जेलनिफ्राय गबा बिसोरखौ खिथेर लागागोन आं साफा दानफ्लेजोबगोन आं बिसोरखौ जेलनिफ्राय गनाय जों जेलनिफ्राय गवा जों खारखोमानोसो नांगोन जुदि जेलनिफ्राय गनायखौ नेयो हयथ' जों फासि होजागोन आरो नङाबा जों बेयावनो उम्बरके थानांगोन मिथिबाय जोंफोरनि सायाव बेसेबां गिदिर केस जागोन दा बे गथ'फोरनि बास एक्सिडेन्ट खालायनाय माबा खालायनाय रावबो जेलानो आंखौ हमथाना लाखिनो हाया बेनिफ्राय रितुआ माबोरै फोथायनाय बियो मानो फोथायनांगौ बि माथो आंखौ मोजां मोनसिमोन मानो फोथायनाय बियो मालानि मोजां मोननाय लिंखोलाय रितुआलाय नोंखौ रादाय साननानैसो मोजां मोनदोंमोन नोंसो आदा फाग्ला रितुखौ मोजां मोनग्रा सार्जारि खालायो नोंनि थाखायनो बेफोर जाजोबदों सैमा दंग्ला साला नोंखौनो बुथारग्रोनांगौमोन आं साला नोंनि थाखाय आंसो दा फासि होजासिगोन बायदि मोनबाय आं साला सैमानि फिसा मानो मानसिफ्रा बेबायदि खालायो आंनि गोसोखौ बयबो सिफायो गावनि बिफा होननानै सानोमोन आं गावनि न'खरनि मानसि होननानै सानोमोन मानो बेबायदि खालायखो नोंसोरो आंजों एसेबां बोसोरनिफ्राय आंनि मेगननि नोजोराव थानानै आंखौ आइ होननानै आंखौ निजिनि फिसाजो बायदि खालायनानै दिनै बेबायदि खालायबाय एसेबां गिदिर फोथाय खेबस' न'नि मानसि रावबो गैयैखाय बिसोरखौथ' गावनि होननानै सानो मोनो एसेबां गाज्रि बिसोरो
आरो आं आरो रादानि बाथ्राखौसो खोनासङामोन। बेफोर गाज्रि मानसिनि खोथाफोराव फैनानै आं रादानि बाथ्राखौसो खोनासङामोन। इसोर नों आंजोंल' मानो बेबायदि खालायो? दाथ' बिसोरखौ जेलाव लांबाय नालाय, दाबा आरो मा जाबावनो दङ? बिसोर एसेबां गाज्रि मानसि, बिसोरनि थाखाय आं मानो मोदै हुगारदों? मानो गाबदों आं बिसोरनि थाखाय? गोसोखौ माबोरैबा मोनोना, गाज्रिबाबो आं एसेबां बोसोर बिसोरनो गावनि न'नि मानसि साननानै थायोमोन। मानो दुखु मोना दोननाय? गोसोआ बायालासिनो थागोन होनबा? एसेबां फोथाय खेबस मोननायनि उनाव आंनि फिसाया मा जानायखौ मा जागौमोन दे? बिसोर आंनि फिसाखौबो टारगेट खालायनांगौ होनबा? माबायदि एसेबां गाज्रि मानसि बिसोरो? छी, आं बिसोरखौनो निजेनि मानसि होननानै सानोमोन। छी, आंनो खानिमोन, नुबाबो नुवामोन। थेवबो दा आंनि गोसोआव आरो गोबांथा सोंथि दङ। बे आंनि मेगनखौ माबोरै लाबोनाय, अबाव मा खालायनाय, बक्सि अबाव मा सार्जारि खालायनाय, मा बेफोर बाथ्राखौ आं माबोरै मोनथिनो हागोन? बेफोर खोथाखौबो मिथिनो लुबैदों आं। दा आरो जायखिजाया इसोर भगवान, नोंथ' आंनि सेराव फैनाय मानसिफोरखौ गासिखौबो बेबायदिनो सेख'नानै लाङो। आइ आफाखौ लांबाय, बिनानाव लांबाय, आरो बे बिबथैनि महराव बक्सिया फैदोंमोन। बिसोरबो गाज्रिसो जाबाय। दा आंनि हौवाल'सो दङ, आंनि फिसा दङ। बिसोरखौ मोजाङै मोजां लाखि भगवान। राधाया जेन मोजाङैनो न'आव फैनो हायो। बिनि सायाव जेन जेबो केस नाङा। राधाया जेन माबार न'आव फैनो हायो। अरे बिसोर मानो फैजोबदों दिनै गासिबो? सार, डोंट वरी राधा, हमें सब कुछ पता चल चुका है। अब तुम आजाद हो जाओगे। क्या? औ रादाय, हालाखौबो हमनानै लाबोबाय, जेलाव सोबाय। मा? हालाखौ जेलाव सोबाय? बाट सार, नाथाय माबायदि? नोंनो खिन्थायाखैमोन? जोंफोरो प्लेनिं खालायदोंमोन लालिजों आंजों। मानोना बिनि अनगायै जोंफोरनियाव जेबो राहा गैलामोन। जों बिसोरजों रायज्लायनानै रेकर्डिं खालायनानै नैबे सारनो देखायदों। सारा खोनासंदों। मा? हाँ, अब तुम जल्द से आजाद हो जाओगे। हमने उन कातिलों को, उन बदमाश लोगों को पकड़ लिया है। थैंक यू सर, थैंक यू सो मच। ये तो हमारा फर्ज था। थैंक यू सर, मेरी मदद करने के लिए। भाई सन्जीब, नोंसोर गैयामोनब्ला मा जागौमोन आं? एसेबां गिदिर खैफोदनिफ्राय नोंसोरसो आंखौ बासायबाय। भाई, आंखौल' थेंक इउ बुंनाङा। जिखिनि खालायनो हादों लालिनि थाखायबो खालायनो हादों। लालिनि हासबेन्डआ नैबे पुलिस इन्सपेक्टरजों लोगो, बेनिखायनोसो बेफोरखौ खालायनो हादों। नङाब्लाथ' रावबो पुलिसानो बेबायदि पार्सनेलि खालाया। नंगौ, बिनि हासबेन्डआबो गोबां मदद खालायदों बेफोराव। थैंक यू लाली। अगर तुम और तुम्हारे हस्बैंड नहीं होते तो शायद आज इतना नहीं होता। अरे दोस्त का काम जरूर आता है ना। थैंक यू सो मच लाली, तुम्हारा ये एहसान मैं जिंदगी भर नहीं भूल पाऊंगा। अरे ऐसा मत कहो दोस्त, बस जल्दी से जेल से छूट जाओ और बस जल्दी से गांव चले जाओ सुतेम के पास। मैं तो बस इतना चाहती हूँ, तुम लोग का फैमिली खुशी से रहे। हाँ लाली, मैं जरूर जाऊंगा गांव। साला मोजाङानो मोजां जाखाबाय। बाजैखौ माबोरै फन हरनानै खिन्थाहरनि र' गुड निउसखौ। सुदेम बाजैखौ फन खालायनि। बाजैजों आयंजों बेसेबा बादल'लायगोन बे मोजां खबरखौ मोनबोला। दे बाजै हम, गुड निउस दङ, गुड निउस। हालाया हमजाबाय। सन्जीबसो माथो, माबा जाबायसो नामा? हेलौ बाजै। औ सन्जीब, माबाफोर जादों नामा? जायाखै बाजै, मोजां खबरसो दङ। मा मोजां खबर? मा मोजां खबर? गुड निउस बाजै, गुड निउस। टेनसन लानायनि जेबो दरखार गैला, मोजां समा फैबाय। मा गुड निउस? माबोरै बुंनांगोन, मा जादों? बाजै, जोंफोरनि दुश्मनफोरा गैला, जेलाव हाबबाय। जेलाव लांजाबाय, जेलाव। मा? जेलाव? मोजाङै बुंनाय बुजियाखै आङो। सुथुर माने सोर सुथुरा जेलाव थांखो? ओइ बाजै, मिनिनाय बाज्ल'नायनि सम। हालाखौ पुलिसा हमनानै जेलाव दोनहैबाय। मा? नोंसोरनि प्लेनिंआ साक्सेस जाबाय होमबा? पुलिसा रेकर्डिंफोरखौ नायबाय नामा? खोनाजोब्बाय? औ बाजै, बिसोरना गासैबो भान्दा फुटिजोब्बाय।
चेस जाबाय बिसोरो बाजै माबा बांद्राय जाबायमोन ना बाजै बिसिनिया पुलिसा हालाखौ बोस्लिं लाना थांदों बाजै बिराद मोजां मोनखादों आं नुनानै नोंसोरबो नुनायबा गोजोननाय मोनलायगौमोन नंगौ बोस्लिं लांदों मोजाङानो जादों बेबायदि मानसिखौ बेबायदि खालायनांगौ साला आंनि हौवाखौ बुथारनो नाजानाया रनि बाबुखौ बुथारनो नाजानाया मोनदों दा साला गावसोरखौबो सोर रायगोन साला जेलावनो थैथों बिसोरो औ बाजै फासि होबासो मोजां मोनगोन आं बिसोरखौ औ बेबायदि मानसिफोरखौ फासिखौनो होनांगौ जाहाथे आरो माब्लाबाबो गुबुना मावबावा बेनिफ्राय दा रादायखौथ' जेबो खालायाना एंगारगोन ना रादायखौ दाथ' बिसोरखौ गाज्रि होनना मिन्थिखाबायना प्रुफबो मोनबाय गासैखौबो मिन्थिखाबाय बिसोरसो गाज्रि होननानै रादाया जेबो दाय गैया होननानै दा रादायखौथ' एंगारगोन ना औ बाजै एंगारगोन औ जायखिजाया रादायखौ माबोरै जेलनिफ्राय बख'नो नाजाबानो जाबाय बेनिफ्राय डाइरेक्ट गामियाव फैनो होखा दासो गोसोखौ सान्थि गोजोननाय मोनबाय आङो हालामोनखौ जेलाव लांबाय होननानै बुंनायखाय दासो फ्रि मोनबाय आङो बिसोरखौ पुलिसा बांसिननिख्रुइबो बांसिन साजा होबानो जायो जाहाथे आरो गुबुन बाराव नेक्स्ट बाराव बेबायदि खालायनोबो गोसो जाया बिसोरो इसिबां टेनसन होदोंमोन साला बिसोर सानै मानसिया जेलावनो थाबाय थाबानो जायो बिसोरखौ सरकारा एंगाराबाबो जासिगौ दा खालि रादाया माबोरै गबानो जासिगौ जेलनिफ्राय र' आइनो खिन्थानो थांनि र' आइया खामायावसो थांदों खोमा नागिरना थांदों आङो आइनो खिन्थानो